kapangni takhukte bukhukjong tini gothar tongthongmani sal sini bubagara Poddut Kishore Deborma ni bufa thei thangjaka Kirit Bikrom bone asaimani sal tini 88 mini asaimani sal kathang tongkhang ke botini 88 years ingkhamu botini sini logi kerikya haipano bobo sini bobagara ni khorokcha bosong kusung kusung pala jaga mutu khala jaga sini bongsono suno mutu khalainani sujug ru jaga hanya bagai jeng tini edisi hapang o salno basi uina haka masing jorani ri unyai gobang manya phano jotono saithangka prai 8000 borokno sung kombol bangnani hinnyai edisi hapang kok sablakya kok sabunyai sung nukjaka protekta bisio sung 13 jona borokno riman nai sung saimano kaisa bisio 13 jona rumane abo belaino kom gobang tebo riman khangke sakamu 100 200 250 sung mo odang modago phaimani bagai nai amoni bagai kono budget krei sung sini borokno kubui hamjago hunnyai sini bobagarani daigi mumbai ichha tongmani bagai che sung tini o sini borokno kisi sakya pano subawon hunnyai o program tini khlaijago phanai bisirogo sung saitoknai sung jate protekta bisio 400 থেকে 500 রিমানে যান আবু সিমিকিয়া जों अमाहायके खालामजानि चाचुगु दङ आगामी 5 বছর सिनि बरक सिनि तिप्रा सारक जाते केबोबाय कम्बल बागजागना नांगियांनाय जात बिनि सायचुं बाजायनाय बिनि नांमानि मानि बन पाइमानाय जात आबो फाजिं चाइतकनानि जों अमाहायके खालामजानि चाचुगु दङ आगामी 5 বছর सिनि बरक सिनि तिप्रा सारक जाते केबोबाय कम्बल बागजागना नांगियांनाय जात बिनि सायचुं बाजायनाय बिनि नांमानि मानि बन पाइमानाय जात आबो फाजिं चाइतकनानि माथानाय खाजानि ताखुकते बुखुकजों जों दिनै हर सस्ता राजनीति खालामनायनि बागै कम्बल बाग्या जों दिनै एडिसि हापाङाव फाइमानि याकगुलो सिनि सिकला सिकलि रंनि बागैबो गोबां मा प्रकल्प प्रजेक्ट फैखा जों किसे सालनि बिसिङनो पुलियानि लट बेंगालुरु सिनि बुरै बुखुकजोंनो टेलरिं फोरोंनानै रहरि दङ 100 जनानि अलरेडि फार्स्ट लट बंनि बुमुं ठीक ताबुक जों ट्रेन दुइटा कार्गो माखांखांके थिगन खांके आदिनो जों बंनो रहनाय आबाके लट जों 700 प्राय 700 रहनाय आबो सिमिकिया जों रेमन कम्पानिनो अमबो साजाकसिन एडिसि हापां जों बेंगालुरु थाङै खालायमानि चाय नरक अ जागा सिनि कम्पानि रेमन टिफे केंके जों एडिसि हापां नरकनो अर जागारनानि रेडि दङनो नै तै बरक बगसिजाक जों ताबो अर सिनि एडिसि हापां सिनि एडिसि हावो ओ रेमन कम्पानि फाइकेंके सिनि बुखुकजों तेबो गोबांखा अर सामुं तागैमानाय बुमा बुफानिबो किरिमा करिखाते निजिनि हावा सामुं खालायमानाय जों ताबो बेंगालुरु रहनानै गांके किरिमानि उंकुमानि दङ कारण हासालो थांनाय आनि बोसा बाहायजा नों दङ नै अमुसिबिगिया जों ताबो एडिसि हापाङो फाइमानि याकुलो सिनि चिकित्सा एकमात्र हस्पिटल सिनि काइसानो दङ खुमुलुंगो एडिसि बाय चालक जा राज्य सरकारनि गोबां मा दङ हायपानो ओ जागाव ताबो जों सिनि बुबागारानि बाय चाइतक मुंबाय ताबो एपोलो हस्पिटल फाइनाल 12 कोटी टाका इनभेस्ट खालामनानै गसिका ओ जागा जों ताबो सिनि चिकित्सा खालामनाय जोंते हाजाराव थानानै नांलिया जों चेन्नाइ कलकाता थानानै नांलिया जों खुमुलुंगनो जों चिकित्सा खालामजागै मानाय अमंका सिनि 8 मासनि तिब्रा मथा फाइनाय अचिभमेन्ट अमो जों साथाय खालायो मा सानाय सिनि बरकनो जों मा सानाय जों गोबां मा कुइसन खालामजागौ प्रश्न खालामजागौ ताम खालाममांका ताम खालामैया नै जों अमा हायके तंथक सालो जों सिनि स्टुगिया रकनो रनाय तिनि पाँचटा बिसिनो रनाय खना बातेन दिनि बिसिङनो प्रत्येकटा बिसिङनो अमबाय कम्बल थांनाय तामखे माहाके प्रग्राम खालाय तै बागला कारण तिनि बोबागारा थै थांजांनाय किरिट बिक्रमनि आसायमा सालनि बागैनाय बिनि आसायमा सालनो मुतु खालायनारनानि बागैनाय जों तिनि अर प्रग्राम नारखा तागादला साब जुनालनि अर परमनगरो आगमन यागुलो अंकेनो बिसरांगन्द साब जुनाल थानाय